उदालगुरि जिल्लानि 1 नं उत्तर डिमाकुसियाव मैदेर आरो मानसिनि जाब्रबथायखौ होबथानो थाखाय बिटिआर सोरखारनि हाग्रा बिफाना सलार फेन्सिं होनायनि राहा लादों। दिनै बे सलार फेन्सिं होनायनि खामानिखौ फिथा हास'नानै बेखेवजेनो जायगानि इएम दावबायसा बर' आरो इएम रनजित बसुमतारिया। मख'जायोदि थांनाय 14 सेप्तेम्बर खालि 1 नं उत्तर डिमाकुसिनि थागिबि कुकेशवर डेका मुंनि सासे सुबुङा मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खहा जादोंमोन आरो बे जाथायखौ लानानैनो रायजोफोरनि गेजेराव हाग्रा बिफाननि डिएफअ रेन्जारमोनखौ गाज्रि आखु बाहायनाय जादोंमोन। बेनि अखानायै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ 15 सेप्तेम्बराव फैनानै थाबैनो बे मैदेर आरो मानसिनि जाब्रबथाय जाफ्लेबाय थानाय जाथायखौ थाबैनो सुस्रांनायनि राहा लानाय जागोन होननानै रायजो राजानि सिगाङाव खोथा होदोंमोन। खोथा होनाय बायदिनो दिनै ननै सेरफां ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि कृष्ण गिरिया दैदेननाय गायसनथाय आफादाव बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव एरैबायदि बुंसारो। हादाबसा बे बर'लेण्ड हादाबसायावहाय थांनाय दिनैनिल' जाथाय नङा बियो जाब्रबथायफ्रा थांनाय 20 बोसोरनिबो बांसिन मैदेरजों दावहा जानाय मैदेर सुबुंजों दावहा जानाय बा दाङाबाजिया जाबोबाय थादों आरो गोबां जों मानसिनि जिउ आरो सम्पतिखौ खहा खालामनो गोनां जादों। बेफोरखौ जोङो मोनफ्लायबोबाय थानायखाय किसुमान एरियायावहाय एसेबां जों सिरियासलि लायाखै बा लाबोआखै, खिन्थु दा बारानिफ्राय बारा जाबोसिननायानो जादों सुबुं अनजिमायाबो बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ। फारसेथिं जोंनि दा हाग्रा ओनसोल बा हाग्रामा ओनसोल बे हाग्रामा ओनसोलखौ जोंनि मानसिफ्रानो फोजोबस्रांनायनि मिजिंजों बा गावबागाव थांना थानायनि राहा लामाखौ सुफुंनायनि मिजिंजों हाग्रायाव हाबनानै मैदेर बा जिब जुनारा थानो हायि मोनसे थासारि जानानै फैदों, जायनि थाखाय गासैबो जिबानो इनक्लुडिं मैदेर दिनै बाहेरायाव ओंखारबोनानै जोंनि आबाद जोंनि सम्पतिफोरखौ फोजोबनायनि मोनसे हाबाफारियाव अट'मेटिकेलि माने एन्टेंगल जानो बाध्य जादों। दा बेफोर कनफ्लिक्टफोरनिफ्राय जोंनि हारि हादोर रायजो सुबुं आरो जोंनि जा सम्पति बेफोरखौ रैखाथि होनायनि मिजिंजों दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि हाग्रा बिफाना अल अभार बिटिआर मोनबा जिल्लाखौ सरजाबनानै 133 किल'मिटार सलार फेन्सिं होनायनि राहा लामा लादों आरो बेखौ दिनै 2 नं सनाजुलि गामिनि जोंनि जा नैबे भेरगाव समस्तिनि सिङावहाय जोङो गायसनजेनबाय आरो बेवहाय 3.5निख्रुइबो बांसिन किल'मिटार लामानि सेरावहाय जोङो सलार फेन्सिंखौ होनाय जागोन आरो बेनि गेजेरजों रायजो राजाफोरा आंहा फोथायनाय दङ बा जोंनि गभर्नमेन्टआ फोथायनाय दङ जाय जेंनाखौ जोंना आंनि इएम लोगो मानव गेदेर दावबायसा बर' बिथाङाबो मोनबाय थादों, बे जेंनानिफ्राय बारग'नो हासिगोन बेखौ जों फोथायनाय दङ। नाथाय आं मोनसेल' खोथा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनो नागिरदों, हाग्रा दाननायखौ अननानै जोङो सुबुङारि सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों दाननायखौ खमायनांगोन आरो जोङो मैदेर जिब जुनारफोरखौ माबोरै संरैखा खालामनांगौ बेनि खामानिखौ रायजो राजाफ्रा जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ जुदि हेल्प खालामाबा जों फरेस्ट डिपार्टमेन्टआ जेराव मेन पावारानो खोब खमखा बेखौ हेल्प होनो हानाया गोरलै खोथा नङा। बेफोरबायदि फारिलाइ हाबाफारि थाया बा अनसुंथाइनि माबा थाया, थोंजोङै बेखौ गभर्नमेन्ट अफ आसामा 5 लाख रां अनसुंथाइ होनायनि 4 लाख रां अनसुंथाइ होनायनि मोनसे स्किम दंखायो। नाथाय खोन्थाया जादों जोंनि बेवहाय जेसेबां मेन इलेभेन्ट कनफ्लिक्टनि गेजेरजों मानसिनि जिउ खहा जानो गोनां जादों बेफोरखौ जोङो बै मा होनो जोंनि गभर्नमेन्टनि माखासे सिस्टेम दङ नालाय बे सिस्टेम बायदि खामानि मावनायाव एसे गोबाव जायो, जायनि जाहोनाव होनायाव गोबाव लायो। खिन्थु रिपर्टआ मोनफैनानै जुदि जों आसाम गभर्नमेन्टनि बेखौ साबमिट खालामनो हायोब्ला एस पार दा नर्म्स बियो सप्तासेनि गेजेरावनो फैसाखौ मोननायनि राहा लामाबो दङ। दा पस्टमर्टेम खालामनाय पुलिस रिपर्ट बायदिसिनाफोरखौ लानायनि थाखायनो जोंनि खामानिफ्रा गोरलै जालांगासिनो दं। बेफोरखौ होनायनि राहा लामाया गभर्नमेन्टआव दंखायो।
रायजो राजानि मोनसे अजद जिहेतु दाख्लैबावनि जिथु जाथाय आरो बेबायदिनो गोबां जाथाय जाबाय थायो मानसि थैनाय बा मैदेर थैनाय बेहाय रेन्जारनिफ्राय लानानै माखासे जिथु डिपार्टमेन्ट थायो बिथांमोना गोहैले खालामनायनि जाउनाव बेफोरबायदि जाथाया जाबाय थादों होननानै रायजो राजाया अजद बे रायजो राजानि भुल मोनसे बुजिनाय गोरोन्थि बुजिनाय मानोना फरेस्ट डिपार्टमेन्टआव मानसियानो गैया एसेबां गिदिर मोनसेखौ एरियाखौ रेन्ज एरियाखौ 7 8 मानसिजों कन्ट्रल खालामनाया गोरलै खोथा नङा जायनि जाहोनाव जोङो गभर्नमेन्ट अफ आसामनिसिम मोनसे बेटेलियन बिदों आरो बे बेटेलियननि मुंखौ बर'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्स मुं दोननाय जाथों होननानै जोङो खावलायदों जेखियानो जायाथों बावैसोनो आसाम गभर्नमेन्टआ जोंनि जा मेन पावार बे मेन पावारखौ बारायनायनि थाखाय बाथ्रा होदों आरो बेखौ जों फोथायदों बावैसोनो बेखौ फोजोबनो हागोन खिन्थु कनफ्लिक्टआ फरेस्ट डिपार्टमेन्टनि सायाव सोनारनानै जायाखै कनफ्लिक्टखौ जों गावसोर बानायनानै लादों जायखौ जोङो इंलिसावहाय मेन मेड डिजास्टार होननानै बुङो मेन मेड डिजास्टारखौ मानसियानो बानायो मानसिनि जा माने जाब्रथायखौ मानसियासो बानायदों बे मिथिंगायारि जाब्रथाय होननानै बुंनो जोंहा माने नेचारेल डिजास्टार होननानै जों बुंनो नागिरा बे मिथिंगायारि खैफोद नङा बेयो मानसियासो बानायनाय खैफोद नंखायनो मानसिया बानायनाय खैफोदखौ मानसियानो गोरलैयैनो खोमोरनो हायो जोंनि गेजेराव जुदि सुबुं सांग्रांथि फैयो खोथा बेरखांबाय थादों बेखौ माने सुफुंनो थाखाय बिटिआरनिफ्राय स्पेसियेल मा राहा दं जोंनियाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालि दं बे 400निख्रुइबो बांसिन पस्ट खालिखौ जोङो अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावहाय इन्टारभिउनि गेजेरजों सुफुंनो नागिरगासिनो दङ बेखौ दिनैल' नङा आगोलनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ बिनि अनगायैबो बे 400आ जोंनो थोआ जायनि जाहोनजों आसाम गभर्नमेन्टनिसिम एक्सट्रा मोनसे बेटेलियन जोंनो नांगौ होननानै जों डिमान्ड खालामनाय जादों रैखाथि मोनगोन होनना सानो सार रैखाथिखौ मोनो ना मोना रायजोफ्रासो बुंनांसिगोन आंनि खामानिखौ आं मावबाय जाय खामानिखौ थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा मावनो हायाखै जाख्ल'नानै बिथांमोना रायजो राजाफोरखौ हालाय हाफाय खालामदों जोंनि सरकारा फैनानै 17 मासल' जादों 17 मासनि गेजेरावनो मानसिनि धोन मानसिनि जिउखौ रैखाथि होनो थाखाय स्पेसियेलि जोंना दावबायसा बर' बिथां इएमआ आवगायबोदों गतिके जोङो बिथां दावबायसा बर'खौ धन्यबाद होनांगोन मानोना बिथांखौ जुदि नोंथांमोना दिनै बेवहाय इएम हिसाबै আজি যদি আপোনালোকে ইয়াত আমাৰ দাৱাইচা বৰক নাপালেহেঁতেন আমাৰ ইয়াত যিমানখিনি মেইন এলিফেণ্ট কনফ্লিক্ট হৈ আছিলে সেই কনফ্লিক্টখিনি কাহানি শেষ নহ'লহেঁতেন যিটো 17 বছৰে বিপিএফ চৰকাৰে দিব পৰা নাই অৰ্থাৎ 75 বছৰ ভাৰত চৰকাৰৰ যি চৰকাৰে নাথাকক কিয় আমাৰ এই অঞ্চলটো লেহেমীয়া কৰিছিলে ডেভেলপমেণ্ট কৰাৰ ক্ষেত্ৰত